सिमान बिरबायल' बारजों नोंनि आंनि मोजां मोननाया बबेबा जोमैयाव बिरलांबाय आरो नों बे मोजां मोननायखौ दा नागिरसै नों आंखौ बावगारलांदो जुरि बबे गोसोजों बिदि बुंखो नोङो ओइ जुरि आंनि बिखाया साखांबाय नों आंनि गोसो गोरबोखौ मानो सेना लांखो रावनिबो गोसो गोरबो सेख'नानै लाबोआखै आं नों आरो आंनि थाखाय जेबो दाजा बे मोजां मोनलायनायखौ आं बावगारलांनो गोसो जाबाय जुरि आं जेबो जाया दे आरो नों आंखौ बावगारलांनोसैबालाय आं मा खालामनो हानो औ जाखानाङाबो आरो आं बावगारलांखागोनबो बावगारलां नोंनो गोजोनथा सिमाना दिनैनिफ्राय सासे फाग्ला ओइ जुरि नों थांदो थां आंनि खाथियाव दाथासै आंनि बिखाया गावस्रालांजोब्बाय सिमान नोंखौ जेबो जानो मोना होनबायना आंनि थाखाय आरो मानो बिखा गावस्रानांगौ जाखो जायखौ दसे गोसोखाङाब्लानो दसे नुवाब्लानो थानो हाया आरो दिनै बिनो बावगारलाङोब्ला ओइ जुरि सिमाना फाग्ला सिमान जेबो जानो मोनखाया होनखाबायना गोरोन्थिया आंनिसो जागोन आंबो बावगारामोन नाथाय नोंनि आमायानो मानो बुजिया सिमान नों आंखौ बावगारनो हायाब्लाबो नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला आमायखौ मानो गिदों नों आंखौ बावगारनो हायाब्लाबो